खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 14 आगस्त 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि, नखरनि खामानियाव नांथाबनानै थागोन। रावनिबो हेफाजाब होनाय मोननाय नङा। वृष राशि, आनजाद लिरनायनि गाहाम खौरां सौफैनो हागौ। गोसोआ रेजें जागोन। मोजां सान। मिथुन राशि, बिमाया जिंगा खालामनांगोन। फिसाफोरनि सायाव नोजोरआ थि थाबाय थानांगोन। साना मोजां नङा। कर्कट राशि, गोसोआव मोजां साननाय-हनायफोरा जायगा लागोन। मोजां खामानिफोर मावना लानो हागोन। सिंह राशि, बुजिलायनाय गैयैआव सोमोन्दो गावस्रानो हागौ। गोसोखौ हमथाना सोलिनांगोन। कन्या राशि, धोन आरजिना लानो हागोन। फारफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनाय मोनगोन। गोजोननि सान। तुला राशि, मोननो गोनां रांखौ मोननो हागोन। गोनां जानाय मुवाफोरखौ आरजिना लानो हागोन। वृश्चिक राशि, जिउनि हान्थिनाय लामायाव हेंथा मोननो हागौ। गोसोखौ गोख्रों लानानै सोलिनांगोन। साना मोजां नङा। धनु राशि, नख'राव जेंना फैगोन। बिमा-बिफाया दुखु खालामनांनो हागौ। गाज्रि सान। मकर राशि, फालांगि बिथिङाव जौगानो हागोन। रां आरजिना लानो हागोन। आय गोनां सान। कुम्भ राशि, गावनि अहंखार आखुनि थाखायनो दुखु सहायनांनो हागौ। आंगोजोंबो सैया-सैया खालामजागोन। मीन राशि, मावनाय खामानिफोरा जोबनो जोबोद गोब्राब जागोन। गोसोआ जोबोद असान्थि जागोन। गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखै दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखै आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।